आसा खालामबाय नोंथांमोना बयबो बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थागोन होननानै। लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा कमेडियान एक्टर बिथां फैला मेन्डेला बिथांमोननि फैगासिनो दं लोगोफोर बे बोसोरनिनो कमेडिजों बुंफबनाय आबुं बर' सावथुन। बे आबुं बर' सावथुननि मुङानो जादों फैला MCLA। बे फैला MCLA मुंनि आबुं बर' सावथुनावनो गोबांथार आर्टिस्टफोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन, जेरै फैला आरो मेन्डेला दाब्ला, फैलाव बसुमतारी, फावखुंग्रि हिसाबै दङ ansumwi बर', फावखुंग्रि हेलेना दैमारि, लोगोसेनो गोदोनि बयजोंबो सिनायजानाय जायखौ जों हायनामुलियाव लावगि मुंजों बयजोंबो सिनायजायोमोन बिथांखौबो जों बे बाराव फिन सावथुन मुलुगाव नुनो मोनफिननाय जागोन एबा बे बोसोरनिनो फैला MCLA मुंनि आबुं बर' सावथुनाव बिथांखौबो फाव खालामनाय नुनो मोननाय जागोन। लोगोफोर आरोबाव मोनथिबावनाय बादिब्ला बिथांमोननि बे फैला MCLA मुंनि आबुं बर' सावथुननि शुटिंआबो सोलिलांगासिनो दङ। बेनिखायनो बे सावथुनखौ बे बोसोरनिनो नभेम्बर दानावनो थाबैनो नुनो मोनगोन होननानैबो बिथांमोना फोरमायहरदों। आसा खालामबाय बिथांमोननि सावथुनखौबो बयबो रायजो राजाफोरा नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। लोगोफोर बेजों लोगोसेनो दिनैनि बे सुंद' आपडेटनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।